मेजरिटी पावारा जोब्बाय दा बिनिखाय दा जोंहा प्रेसिडेन्ट गैया गोनांथि जादों। रेड फोर्ट निउ दिल्ली भारतनि राजधानियाव जिथु जानाय ब्लास्टनि जाथायखौथ' नोंथांमोना फ्रायानो नुबाय। दिनै आं बेनि सोमोन्दैबो सावरायनो सानाखै। बेनि जाथायजों सोमोन्दो माखासे जायफोरा कालप्रिट जायफोरा दोषी सासपेक्ट्स बिथांमोनखौहाय डिटेन खालामनायबो जाबाय होननाय खोनादों, खौरां फैदों। बेनिफ्राय CCTOA नि बानजायनायावहाय अल ट्राइबेल्सफोरा इउनाइटेडलि मोनसे प्रग्राम हाबाफारि लायो, बेवहाय गोनांथार सावरायो। बेजों लोगोसे जोंनि जि पपुलेशन ट्राइबेलफोरनि पपुलेशन आरो 6 कम्युनिटिज जायफोरा ST डिमान्ड खालामगासिनो दं, थारैनो जोबोद सिन्था खालामनो गोनां मोनसे सम जाना फैदों। आरो बेजों लोगोसे दिनैनि गुबै आपडेट होनो गोनाङानो जाहैबाय, जों बयबो मोनथिगौ जे मोनसे समाव जोंनि गेजेराव जोंखौ रैखाथि होनो थाखाय गिलु बालु मोनसे आन्दलनजोंहाय बिथांमोना गावखौनो बावसोमबोनानै भलन्टियार फर्स मुङै जों बयबो मोनथियो। दा बे मेंनो रोङै बिथांमोनानो फिन खनसे जितु जोंनि माखासे थालांनाय आद्रा सिमांफोरखौ जिरायनांगौ समावबो बिथांमोना आरो आगानसे आगान होबावनानै जोंनि गेजेरावहाय माखासे हारिनि जेंनाखौ मावफुंनो थाखाय ओंखारबोदों। बेबायदिनो थांनाय 2022 मायथाइयाव 18 डिसेम्बर एक्जेक्टलि इफ आइ एम नट मिस्टेकन, स' बे डेटआवनो बिथांमोना जोनोम होफिनबावदोंमोन एक्स भलन्टियार फर्स हिसाबै। बे आफादनि आफादगिरि महरै आफादखौ सामलायनो थाखाय दालिन कुमार ब्रह्म बिथाङा आफादगिरि महरै सायख'जायो। गोख्रों आफादखौ बिथांमोना सालायबाय थायो। नाथाय आरो नेहाथारि हिसाबै सिन्टु ब्रह्म बिथांखौहाय गाहाय नेहाथारि हिसाबै बिथांमोना मोननो हायो। नाथाय बिथांमोननि जे आगानसे आगान होनानै हारिनि जेंनाखौ सुस्रांनो होनानै ओंखारबोनाय समावनो माबा मोनसे हारिनि थाखाय होलांनो सिन्था खालामनाय समावनो गोसोम जोमै साग्लोबनाय बायदि मोनसे दुखुनि बारा बिथांमोननि गेजेरावहाय बारग्लुंफैयो। हरखाबै बिथांमोननि एक्स भलन्टियार फर्स हिसाबै बिथांमोना जे मोनसे गोख्रों आफादगिरि महरै दलिन कुमार ब्रह्म बिथांखौ मोननो हादोंमोन, बिथाङा हरखाबै प्रेसार स्ट्रक जानानै 2025 मायथाइ फेब्रुवारि दानाव बिथाङा रुंसारि जालांनो गोनां जायो। नाथाय बिथांमोना बिथांनि रुंसारि जानायनि उनावबो बिथांनि आदर्श बायदि बिथांमोना आफादखौ सामलायफिननो थाखाय भाइस प्रेसिडेन्ट बिथांखौ एडहक कमिटि मोनसे दानानै 6 दाननि थाखाय बान्दो बसुमतारी बिथांखौ आफादगिरि महरै 6 दाननि थाखाय गोदान आफादगिरि सायख'नाय समसिमहालागै बिथांमोना बे एडहक कमिटिनि गेजेरजों आफादगिरि फिन खनसे मोनफिननो हायो। बिथांमोना जिहेतु एडहक कमिटिनि जे नियम खान्थि मथे 6 दाननि थाखायल' बियो थायो एज अ टेम्परारि आफादखौहाय सामलायदोंमोन जिहेतु, नाथाय बिथांमोना थिरांथा लाबावदों आरो फैगौ नैबे नभेम्बर दाननिनो लास्ट उइकआव एप्रक्सिमेटलि लास्ट उइकआवनो बिथांमोना मोनसे एनुवेल कन्भेनसन खुंनो थांगासिनो दङ, जोबोद गाजा गोमजायै उदालगुरियावहाय। जायखिजाया रायजो राजा नोंथांमोना गोनो गोथो दाजा। बे खौरांखौ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय जिहेतु बिथांमोना फिन खनसे भाइस प्रेसिडेन्ट बिथांखौ गाहाय आफादगिरि हिसाबै सायख'नानै दोनथ'दोंमोन। दा फैगौ नैबे नभेम्बर दाननि लास्ट उइकआव जे बिथांमोननि एनुवेल कन्भेनसन जानो थांगासिनो दं, बेवहाय बिथांमोना आफादगिरि
गोदान हयथ' सायख'गोन बा सायख'नो थांगासिनो दङ। सोंथिया बेसो दिनै जिहेतु जों नुदों जोंनि हारिनि फारसे बा जोंनि जेंनाखौ लानानै गोबाङानो बायदिसिना फाव फान्दायनाय मेगन सालायनाय बेफोरबायदि जोंनि गेजेरावहाय सोमजिगासिनो दङ। बेफोर थासारिजों मोगा मोगि खालामनांगौ जागोन जिहेतु दिल्ली बायदियाव दावबायहैनांगोन, गिदिर गोलाव गोरों गोरों इन्टेलेक्सुयेलफोरजों लोगो हमलायनायनि बाथ्रा थाहैयो। गोबां हारिनि जेंना जोंनि जेंनाफोरखौहाय स्रां स्राङै बुंनो हानाय बा बुंनो गोनांबो जाहैगोन। बे लेखायैनो गोबां नेशनेल निउज चेनेलफोरा खौरांगिरि खौरां लाग्रा बिथांमोना गोबां बायदिसिना खोथा सोंथि खालामगोन। दा बेफोरखौ स्रां स्राङै बा दानख्लाय सुख्लायै सोंनायनि फिननायखौहाय गोख्रों रावजोंहाय स्पस्थयै बुंनो हानाय साहसबो नांगोन आरो बुंनोबो हानांगोन, जाहाथे बिथांमोना मोनसे क्लियार कनसेप्टखौ मोनो आरो बिथांमोननि आफादनि गुबै थांखिखौ बिथांमोना बुजिनो हायो। बिदिनो माखासे जों मिथिगौ नेशनेल निउज हिसाबै टाइम्स अफ इन्डिया, एनडीटीवी, जी निउज बायदि बायदि गोबां नेशनेल निउजफोरा एंकार्सफोरा सोंथि खालामगोन। दद' मद' जायालाबासिनो बेफोरनि फारसे सोंनायनि फिननायखौहाय थोंजोङै थब्लङै बुंनो हानाय, पलिटिकेलिबो हयथ' बायदिसिना प्रेसार फैनो हानाय, बेफोरखौहाय बोरै टेकल खालामनांगोन, हेन्डेल खालामनो हानाय केपासिटियाबो मोनसे भलन्टियार फर्स जिथु आगुनि बाथ्राबो बेवहाय बेरखांगोन। बे हिसाबै दिनै फिन खनसे जिथु बिथांमोना ओंखारफिनदों, बे हिसाबै बिथांमोना गोबां सोंथिनि फिननायखौहाय बा गोबां मोनसे अबस्टेकलनि गेजेरजोंहाय अभारकाम खालामनो थाखाय माबायदि सोंनायनि फिननायखौहाय होनो हानांगोन बेनि थाखाय थाग थियारि बा रोंखा राखा दैदेनगिरि बिथांमोना हयथ' लुबैदों बा बेबायदिनो जानांगोन होननानै जोंबो सानो आरो बयबो बिथांमोनाबो बेखौ लुबैदों। बे हिसाबै मोनसे स्ट्रं आफाद जों गोख्रों आफाद होननानै जों मिथियोमोन। बे हिसाबै बिथांमोननि एक्स भलन्टियार फर्सआवहाय सासे गोरों साहसि दैदेनगिरिखौ बिथांमोना सायख'नानै लागोन आरो बेजों सोमोन्दैनो बिथांमोना मोनसे सावरायमेल लानाय जादोंमोन मैया 10 नभेम्बर मैयानि थारिखआवहाय। बेवहाय बिथांमोना सावरायो जे मोनबा जिल्लानि जोंनि बिटिसि हालामनि मोनबा जिल्लानि एक्स भलन्टियार फर्सफोरा ज'है मोनसे गेवलां सावरायमेलावहाय नैबेखिनि रिजलिउसनखौ लानानै दिनै बिथांमोना फैगौ नैबे दाननिनो लास्ट उइकआवहाय एनुवेल कनभेनसनाव सासे गोख्रों आफादगिरि आरो बिबान सामलायग्रा बिथांमोनखौ सायख'नो थांगासिनो दं। मा बुंदों आबुङै जों नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिना लानो। खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम आरो आंजों लोगोसे बेयाव जोंनि एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि गोबां मावथिफोर दङ। बेयाव आं नोंथांमोननिसिम आन्थोरिक शुभेच्छा होबाय आरो जोंनि बेयाव हरखाब सावरायनायनि जाहोना जाबाय थांनाय 28 एप्रिल बेयाव जोंहा मोनसे कनफारेन्स जादों आरो बे कनफारेन्सआव जोङो बान्दु ब्रह्म मुंनि बिथांखौ जोङो एडप हिसाबै मासिगिरि होदोंमोन, अथा प्रेसिडेन्ट होदोंमोन। दा जोंहा बे एडप कमिटि पावारा जोब्बाय। दा बिनिखाय दा जोंहा प्रेसिडेन्ट गैया, गोनांथि जादों आरो लोगोसे दा जों जितु एडप कमिटियाव थानाय प्रेसिडेन्ट आरो नेहाथारि बिथांमोननि गोरोबलायनाय गैयैयाव जोंहा बे एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना एसे बिबान दैदेनलांनायाव अर्गेनाइजखौ सालायलांनायाव एसे गोनो गोथो गुलाय गुजाय जाबाय थादों। जों माखासे गोबां बिबाङाव जों खामानिफ्राव जों आवगायनो हायाखै आरो जोंहा बड'लेण्डनि रायजो बिनायनि बिखयआव जोङो दिल्लीयाव गोबां मेम'रेन्डामबो होनाय जाबाय आरो होनांगौ बहुद बाखि दङ। जोङो रायजो राजाफोरखौ बुथुमनांगौनि गोबां खामानि मावनांगौ दङ। दा बे बेलायाव जोंहा मोजां आफादगिरि गैयैलाय आरो आफादगिरिजों नेहाथारिजों मोजां गोरोबलायनाय गैयैलाय जोंहा जुथुमनायाव सावरायनायाव
आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन खामानिफ्राव जोंहा बेक जानानै दङ। बेनिखायनो जों मोनबा डिस्ट्रिक्टजों लोगो नांनानै दिनै बेखौनो सावरायदों जोङो इमिडियेटनो जोङो बे एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसन सेन्ट्रेल बडिया थाबैनो मोजां गोग्गो बिबानगिरिखौ गायसननानै जोङो बे अर्गेनाइजखौ जोङो दाफिननांगौ आरो बे मोजां रोखोमै जोङो दैदेनलांफिननायखौ जों लुबैदों। बेनिखायनो जों मोनबा डिस्ट्रिक्टआ बेखौनो हास्थायदों थाबैनो सेन्ट्रेल बडिया सासे गोरों बिबानगिरि लाबोनानै सासे मावनो गोख्रों बिबानगिरि लाबोनानै दा बे कमिटिखौ फुल प्रेजेन्ट हिसाबै दाफिननांगौ होननानै जों मोनबा डिस्ट्रिक्टआ गोख्रों डिमान्ड खालामदों। नोंथांमोननि मा जाहोननि थाखाय नैबे सेन्ट्रेल कमिटियाव आफादगिरिया बिदि जानानै दंमोन? थारमाने बहुत दुखु गोनां खोथा जोंनि गेजेराव जाय दिदोम आफादगिरिमोन बियो हरखाब जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जालांदों आरो बेनो जाबाय जोंनि सेथि दुर्भाग्य। आरो बिनि उनाव जोङो एडक हिसाबै दानि बान्दु ब्रह्म मुंनि एडक हिसाबै जों बिथांखौ प्रेसिडेन्ट दोनथ'दोंमोन एटेक हिसाबै। दा बे जोबनानै थांबाय। दा दिनैसिमबो जोङो बेखौनो दा फुल प्रेजेन्ट हिसाबै जों मोननो हायाखै आरो जों खालामनो हायाखै। बिनि थाखाय जोङो प्रेसिडेन्ट हिसाबै जों मोनबा डिस्ट्रिक्टआ मोजां गोरों मावनो गोरों खामानि गोरों संबिधानिक माखासे नेमखान्थि गोरों जों बेबायदि जोङो प्रेसिडेन्ट हास्थायदों। बेनिखायनो जोङो सेन्ट्रेलनि सायाव जोंहा खुद्रिदों जे थाबैनो सेन्ट्रेल बडिया बेखौ हाबाफारिखौ थाबैनो मावफुंनांगौ। दिनै जे नोंथांमोना सावरायबाय बे सावरायनायनि गेजेरजों नोंथांमोना सेन्ट्रेल कमिटिखौ मा खावलायनो सानो बा नोंथांमोना गोदानै जि एक्स भलुन्टियार फर्सनि बिबानखौ माला दाफुंनायखौ लुबैयो? जोङो बेखौनो लुबैयो जे थाबैनो दाफुंथारनांगौ आरो जोङो बेबायदि अर्गेनाइज थफ्लां अर्गेनाइजब्ला जोंहा उनाव भबिष्यतआ दिगदार दङ। बेनिखायनो थाबैनो सेन्ट्रेल बडिया गोरों माखासे मावथिफोरखौ लाबोनानै थाबैनो बडिखौ दाफुंफिननांगौ। दिनै मा थांखि लादों नोंथांमोना? दा जों बेखौनो थांखि लादों नभेम्बर लास्ट उइकआव माने बे थाबैनो दाफुंजाथों होननानै जों सेन्ट्रेलखौ दाबि खालामदों।